बर'नि दानाय लुनाय हारिमुखौ जाफुंसार महरै फोथांनानै लाखिबोदों समायना इसानसालि मुंनि सेल्फ हेल्प ग्रुपआ गोबां मुलाम्फा आर्जिनो हायाखैब्लाबो थांनाय 2004 मायथाइनिफ्रायनो समायना इसानसालि मुंनि सेल्फ हेल्प ग्रुप दानानै बर'नि समायना रमायना गाननाय जोमनायनि जिफोर जेरै गामसा, दख'ना, आर'नाइ, इन्दि जि दानानै बर'नि दानाय लुनाय हारिमुखौ फोथांबोदों चिरां जिल्लानि सान्थिपुर ओनसोलनि साहा बेरेंसिगुरि एबा आमलायगुरि गामिनि गासै सा 11 आइजोफोरा। बर'नि दानाय लुनाय हारिमुखौ फोथांना लाखिबोनाय आइजोफोरा जादों फारियै समायना इसानसालिनि आफादगिरि बिथराइ बसुमतारी, नेहादारि फुलेश्वरी नार्जारी, पुर्णिमा बसुमतारी, दलेश्वरी नार्जारी, मन्जु बसुमतारी, मनिता नार्जारी, सरला नार्जारी, सुबा नार्जारी, रंगिना नार्जारी, निरुला बसुमतारी आरो गोथै बसुमतारीया गोब्राब नाजानाय आरो खस्थ'नि गेजेरजों दिनैसिम गुबुन गुबुन रोखोमनि जि दाबोनानै जिउ खुंबोदों। लोगोसे हेन्डलुम बिफाननि हेफाजाबजों जि दानायनि मावबादाबो खुंबोदों। गुबुन हाबाखौ सायख'आबालानो जि दानायखौ सायख'नायनि गुदि थांखियानो जादों बर'नि गाननाय जोमनायखौ जौगाहोनाय आरो गोदान मुगानि लाइमोनफोरखौ खाबु होनाय। ओरैहाय सरकारनि मददजों इसानसालिखौ फेहेरनो नाजादों होनना फोरमायदों इसानसालिनि गाहाय नेहादारिया। जोंनि बे समायना इसानसालिया 2004निफ्राय जागायदोंमोन बे सेल्फ हेल्पआ। ओमफ्राय बिनिफ्राय जोङो प्रस्टिं लिराखैमोन आरो ओमफ्राय बे मोनसे माबानि फैनानै बेंक माबा जेआरबिनि फैनानै बे माबा मोनसे नुफैनानै बिदिनो प्रस्टिं बायदिसिना लिरनो थिनबाय, ओमफ्राय एकाउन्ट खुलिनो थिनबाय, ओमफ्राय सेल्फ हेल्प दाबाय आरो ओमफ्राय बिनिफ्राय बे न'खौ मोननाय जादों आरो ओमफ्राय बिनिफ्राय जोङो गावबा गाव खामानियाव एसे बेस्थ' जादोंमोन। ओमफ्राय बिनि उनाव जोङो बोखांफिनबाय बिदि दानाय खामानिखौ। बिनिफ्राय जौगायै एसे डेभेलपहां जाबोबाय। ओमफ्राय बे हेन्डलुमनिफ्राय बफिनिफ्रायबो ट्रेनिं मास मोननै लाफैदों आरो इन्दि दानायनि। ओमफ्राय बेखौ दानानै 100 खानसो दानानै हरदों। ओमफ्राय बिनि उनाव ओमफ्राय हेन्डलुमनिफ्रायबो 20 जनसोनि जि दानाय लाफैदों आरो ट्रेनिं। ओमफ्राय बाहायबो माबा आर'नाइबो ओमफ्राय बिदिनो साद्रि दानानै हरदों। ओमफ्राय बिनि उनाव बिकास बन्दन बिसोरनिबो लाफैदों। ओमफ्राय बाहायबो जेकाटनि दाख्लै ट्रेनिं लाबाय। ओमफ्राय इन्दिनि मेचिन लुनायनिबो दाबाय। ओमफ्राय दा एसे डेभेलपआनो जाहांबाय आरो ओमफ्राय जोङो एसे जि एरिखौ दाख्लै दिल्लीनि अफिसारफोरबो बायनानै लांदोंमोन माखासे। ओमफ्राय दा फैसाखौ एकाउन्टाव सोनानै हरबाय। साबैसे मानसिजों जाबाय जोङो 15 जनमोन। दा दिनै जोङो 11 जन दङ। 11 जनाव ओमफ्राय दा ससाइटियाव 101 जन दङ। ओमफ्राय जों 11 जनानो माबा मेनेजमेन्ट खालामो बे माबाखौ। आथिखालाव जि दानायनि अनगायै मानसिफ्रा गुबुन गुबुन खामानियावसो जेरै बिजनेसाव बा गुबुन गुबुन खामानियाव मावो। नोंसोरो बे जि दानायखौ मानो सायख'आ? जोङो बर' हारिखौ जेनेबा डेभेलप खालामनो थाखाय सायख'नाय जादों आरो जि दानाय गाननाय जोमनाय बेफोरनि थाखायनो। ओमफ्राय जोंनि लाइमोनफोरा गोग्लैसोनानै दंना बेखौ फोथांनो थाखाय ट्रेनिंबो होनाय जायो। औ। बबेनिफ्राय ट्रेनिं लाफैखो? ट्रेनिंआ माबानिफ्राय फैयो, हेन्डलुमनिफ्रायबो हरो। ओमफ्राय एखमबा बे खुन्दुङाव रं फुननाय मानायनि होयो, बायदिसिना गाबनि खुन्दुंखौ रं गाब होनायनि। जायगानि मानसिफ्राबो ट्रेनिं लाफैयो? जायगानि खाथि खालानि एरियानि गासैबो बे सान्थिपुर एरिया गासैबो एसे खाथि खाला 3 किल'मिटार 4 किल'मिटार बिसोर गासैबो लाफैजोबो। नैबे जि दानायजों बेसेबां रां खामायनो हायो नोंसोरो? बोसोरसेयाव बिदिनो 12,000, 13,000, 15,000सोआ फैयो आरो सासेयाव। ओमफ्राय बे दख'ना गांसेयावनो 1500 गाहाम मोनो नालाय। ओमफ्राय सोंनोसै ओमफ्राय दायो। जिखिनि जि दानाय मानाय बाव माबायदि जेंना जायो थाखा फैसानि मानि? जेंनायाल' बिदिनो एसे जायो आरो थाखा फैसानियालाय। एखमबा फाननो हायाबो, फाननोथ' हाखायो हानायालाय न'आव दानायखौ। बाजाराव बिभिन्न मेचिननि दानायबो ओंखारो, दा नोंसोरथ' आखाइजों दायो, बाव फाननायाव माबायदि खस्थ' जायो? जोंनि मेचिन न'आव दानायखौ बांसिन बायनो नागिरो। ओमफ्राय आवग्रियोसो। माने दाख'नोसो हाया? दाख'नोसो हाया।
दानायफ्रासो न'नि खामानिखौ मावनानै ओमफ्राय दाफैनाय बारा हाबफैनाय आरो नोंसोरो दा बाव साबैसे माबायो ओमफ्राय माब्ला माब्ला दायो नोंसोर जोङो 11 जन दङ ओमफ्राय बे जोङो 10था एखमबा सोरबा न'आव खामानि गैथ'वाबा 7थानिफ्रायनो दाफैयो उनाव फेदेरलांनो माबायदि सानबाय थादों जों इयुनाव लाइमोनफोर बेखारफोरखौ मोजाङै मोजां दैदेनलांनो फेदेरलांनो थाखाय नाजागासिनो दंमोन आरो फेदेरनो नोंसिनि बे इसानसालिखौ फेदेरनो थाखाय सरकारनिफ्राय माबाफोर लुबैयो नामा लुबैदोंमोन जों ओमफ्राय सारमोनहा दाख्लै फैदोंमोन सार एवजि सार जयन्त ओमफ्राय बिसोर बुंलांदोंमोन ओमफ्राय मोजां खालामलांनो होनदोंमोन ओमफ्राय दासिमबो खबर मोनफिननाय जायाखै बिदिनो ट्रेनिं फैबा जि दाफा फैयो आङो ओमफ्राय इन्दि लुनाय ट्रेनिंआवबो इन्दि लुफैबाय जि दानायावबो जि दाफैबाय दाख्लै ट्रेनिं होनायाव कुइसन कभार होनाय इन्दिनि 30 खान खेव मोननै बयबो ट्रेनिंआव बयबो ज' दाबाय जिया बुरजा जादों आरोबाव ओमफ्राय ट्रेनिं होग्रा मास्टार अन्जन दास सारा बेखौ लानानै थांजोबदों बेसे गोबाव जाखो नों मावनाया बेयाव मावनाया आं गुदिनिफ्रायनो नंद्राया ओमफ्राय नैबे प्रफिटनि ट्रेनिं होनायाव खेबसे हेलुंनि ट्रेनिं होनायाव खेबसे नै दानि बन्दन बिकासनि ट्रेनिं होनायाव खेबसे माबायदि रां खामायनो हायो बाव खामानि मावनानै बावथ' जोङो रां खामायनाय जायासै सरखारनिफ्रायसो लाबोनाय खुन्दुंखौ माबानाय जादों आरो दानाय जादों दा जोंनो थार साल बे ओमफ्राय इन्दि लुनायनि मेचिन हरनो होनना बुंदोंमोन सारमोनहा ओमफ्राय दा बिसोरो हरगोन ना हरा जोंबो मिन्थिला आरो माबायदि सोलियो गोब्राबै ना गोरलैयै सोलियो गोब्राबद्राय नङामोन जोंनो दाख्लै ओमफ्राय बे जि दानायनिखौबो नैबे दबाइ सोलोंनाय ओमफ्राय लेखा सोलोंनायनि माबा होलांदो आरो सार्टिफिकेट गांसे होदों आरो बिनि एसे सिगां बे बन्दन बिकासनिफ्रायनो आसार ट्रेनिं होदों आसार ट्रेनिं होनायावबो जोंनो सार्टिफिकेट होलांदों आरो बन्दन बिकासनिफ्राय